হামিলা বিবি উপস্থিত আছে আমাদের সবাই এনজয় করে শাড়িগুলো নিতে লাগছে আমার এই শাড়ি আসি ফার্স্ট পূজার আগে দিত বলতে তো এরকম তো আমরা পাই নাই, কারণ পাই নাই বলে তো দিত কিনা তাও বলতে পারবো না, তবে আমরা পাইছি না। আমার নাম শঙ্করী দেবনাথ দাস, পাড়া নাম ইসলামুচরা শব্দপাড়া। जों PDADC हाबाङाव फायमानि आगोलाव जों गोबां मानो खुदुं रक्त एदिगेन रक्त बागै दङ ओमफ्राय लास्ट 2-3 दिन सिगां एसे लाम्बो कायसा कनफारेन्स दंमोननि BC लेभेल कनफारेन्स अ कनफारेन्सआव फायै जोंनो जोंनि तिप्रासा बसंबो दङ जे जोंनि तिप्रासा बसंया जोंनि हिन्दुस्तानी दङ ते जोंनि थुलुक मुगरि रक दङ ते वानजि बसंनि बरबो दङ बरनि कायसा डिमान्ड जे दिनो प्रग्राम फायमानो प्रग्राम फायमान दिनो बंनि डिमान्ड जे एदिसि हाबांनो हयते खुदुं रक बाग जागौ ओंखाय खुदुं रक बागलायो गलायो बरक तिप्रासा बरखाय खुदुं मानो जों तिप्रासा रक जेरि तांना बरखाय कुन माया आबो हिनै बरक सागा ओंखाय सामान बिसिङाव बेलेखे आंबो खानागा ओंखाय वानसुका जे बेसेबांखौ दुर्गा फुजा फाय दङ ओंखाय तो खुदुं रक तो रिगनाय रक तो जों बिसि ब्रुम ब्रुम बागै दङ ओंखाय बरक माया आंगै दङ ओंखाय आबो वानसुकनो दिनै YTF नि ओंखाय दिनै जों वेस्ट लाम्बो बिसिङाव दिनै जे मानथुइ बेसेबांनि साल' जे दुर्गा फुजा फाय दङबा चिन तिप्रासा बसं याफानो ब्रंनो जों चिनि तिप्रा मथानि नाहारमुं दं जों जतनो पालके थांजागे दंनि आबनो रुगै जों दिनै चिनि जेमानथि चिनि गोजा खा फारतुइ चिनि अमित ते चिनि बायसपना ते चिनि हिन्दु संनि सायथुमुंबाय जों दिनै जे चिनि नन तिप्रासा चिनि बंनो जों जेमानथि सारिबा फायमानि बर'बो फायाखै तो जों बेलाय एक्साइटेड बेलाय खादुं खाजा गाय बर'बो कक सालायनो बिसिंथि साइमाखा जे जोंनो खुदुं रक तो जों बागरिफोरनो जों तामले खायनोबा जों दिरक ताना रंया नेतिनि नरक फाइबा फायमाबगै बेलायखे हामारि माखा हामारि माने बेलायखे खादुं खाहायसि माने दुर्गा फुजानि जरावो आमहायखे माने चिनि दाबो अखरा रं बिसि बाग मांगो बं थानि हामारि माखाय बखा खम माने आबो हागि मा दङ ता गायसो बेलाय गाहाम नंखा नायथक नंखा जेमानथि जों सुबाखा असुबा मानो बरकबो खाबाय खुबायनो बरक सुनो यासा खाहायसि आबन बगै जेरो तिनि सारि माननाय रंनो जे सारि नाफानि रंनो बंनोखौ बेलाय हामबाय तिसिनि म बिसिनि म जे प्रग्राम अर्गानाइज खायनाय जों बंनोबो बेलाय हामबाय मायाफोरो असले बंनि बिसिंथि मन याफारका जे तिप्रा मथानि बा बुबाग्रानि हारमुं तो सुदु तिनि तिप्रासानो मुथांनाय आबैया जे कुलुगै तंनाय आबहाय जातिनो तिसाइ तुजने आबनो चिनि बुबाग्रानि हारमुं हेगाय जों साइ दङ चिनि हेंगाय थानसा चिनि एदिसि एयाव तंनाय तामो तिप्रासांथुन तामो नन तिप्रासांथुन तामो थुरुगमुगलिंथुन तामो हिन्दुस्तानिंथुन तामो चिनि बेंगली बायंथुन जों जतनो बेबाग नये हेगाय चिनि बखाव जुदि वानसुमानि दहाय जों तिप्रा मथा सुदु तिप्रासानो चिनि नायखला हेगाय दिनै फुजा खना फुङायखेनो फुजा दिनै जों बंग्र सारिबाग फाने आबहाय चिनि कुनो मिनिं खुरै हेगा आबनो सारामुसंगो चिनि बुबाग्रा नाहारमुं ते तिप्रा मथानि नाहारमुं थानसा आजागा कुनो जातिनि बेदाबेद खुरै जत्तो जातिनो थिनो जों बसगांगाव गुनाय आबनो चिनि नाहारमुं ते चिनि मेसेज बुबाग्रानो बरक मनोको कजाखाजे आसुक बसर CPM फायगा गोबां पार्टी फायगा तिप्रा मथारक फायमानि यागलो जे रकम सुख शान्तिकै एलकाव मा तंगा हागे आगिनि जररको मा तंया आबन बगै बरक बुबाग्रानो बेलायगे हामबायरियो ते मन हामबायरियो जे चिन बुबाग्रा केबो निने आनि हिया जतनो न समन खायनायो आउन बगै बरक बुबाग्रानो केबो हामबाया फैखाता